What's up lovely people guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसे बरायहरफिनबावनाय जाहैबाय। So guys, नोंथांमोना thumbnail आरो title खौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। अब्ला आङो भिडिअखौ सुरु खालामजेननोसै। जाय बिथांमोना दासिमबो पासवर्डजों भिडिअ नायनो रोङाखै बिथांमोननि थाखाय आं मोनसे सुबिदा खालामदों। मानो होनबा नोंथांमोना डाइरेक्ट भिडिअ लिंकखौ मोनगोन आरोना। आं thumbnailआवबो होखाबाय, टाइटेलावबो होखाबाय आरोना। बेनिखायनो नोंथांमोना मोजाङैल' खोनासंबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासे नाय आरो नङाब्ला मोननाय नङा। आङो भिडिअनि लिंकखौ बबे जायगायाव होगोन बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायनांगोन। जाहा थाहा जायगायाव होजानाय नङा, भिडिअआ रिमुभ जागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनो हानाय नङा, मोननाय नङा आरोना। बेनिखायनो आङो मोनसे सेफलि जायगायाव होगोन। नोंथांमोननो दा लासैनो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना मोजाङै गोसो होनानै नायब्लानो जाबाय। बिदिब्ला स्टार्ट खालामजेनसै। नोंथांमोना जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामनो दाबावदाय गाइस। स' नोंथांमोना लाइकखौ बिराद खम खालामो आरो जाय बिथांमोना रोङाखैब्ला कमेन्ट खालामदो। आं नोंथांमोननो कमेन्टजोंबो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोना। ओमफ्राय बेनिफ्राय जानाखि बिथांमोना मेम्बारशिप लादोंमोन नोंथांमोना ग्रुपावनो मोनबाय थाखागोन। आरो सोरबाफोर जुदि मेम्बारशिप लानो गोसो दङब्ला नोंथांमोना मेम्बारशिप लानो हागोन। अनलि 59 रुपिसल', बारा नङा। स' बेजों नोंथांमोना फुरा आं जेसेबांनाखि इउटुब चेनेलाव थाबाय थागोन नोंथांमोना अब्लासिम भिडिअखौ मोनबाय थागोन। मानो होनब्ला ग्रुपआ थाबाय थागोन आरोना। स' बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायजेननोसै। नोंथांमोना गोसो होनानै नायदोल'। आरो मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना जुदि फाग्ला बायदि भिडिअ इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालायाखैबा फटाफटनो साबस्क्राइब खालामनानै लाहैदो। मानोना बिथाङासो भिडिअखौ होबाय थायो। आं नोंथांमोनखौ सिगांनिफ्राय बुंबाय थादों नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायना हो होननानै। आरो बिथाङा जुदि भिडिअखौ होआब्ला आंबो नोंथांमोननो भिडिअखौ होनो हानाय नङा आरोना। मानो होनबा बिथाङासो भिडिअखौ होयो। ओमफ्राय आंनाव जेबो भिडिअ गैया आरोना। जानाखि बिथांनि पासवार्ड गोनां भिडिअखौ आङो पासवार्ड गैयै खालायनानै नोंथांमोननो डाइरेक्ट लिंक होना होगोन। आरो बिथांनियावबो नायनो हागोन। जाय बिथांमोना पासवार्डजों नायनो रोंखायो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। आरो जाय बिथांमोना पासवार्डजों नायनो रोङा आंनियावबो नायनो हागोन आरोना। स' बिदिब्ला जा आं होनाय जायगायानो जाहैबाय नोंथांमोना मिथिखागौ। सोरबा गोबाङानो आंनि फुराना साबसक्राइबार दङ। ओमफ्राय बिथांमोना फल' खालायबाय थाखायोमोन आरोना सिगांनिफ्रायनो। बेनिखायनो नोंथांमोननो आं खोन्थानोसै। फेसबुकाव नोंथांमोना थांनानै गान्जापाग्ला किं गेमिं मोनसे फेसबुक पेज दंखायो दे। इउटुबनि प्रफाइलजों एखे बे फेसबुक पेजनि प्रफाइलाबो। नोंथांमोना बेयाव हाबनानै मोनसे मैयानि भिडिअ मोनगोन आरोना। मैयानि भिडिअआवहाय आङो कमेन्ट सेक्सनाव लिंकखौहाय होना होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय फेसबुकाव कमेन्टआव हाबनानै लिंकआव थुनानै नायब्लानो जाबाय आरोना। डाइरेक्ट हाबगोन जेरावखि होआ मानो नोंथांमोना जिखुनु जाया लिंकखौ बेहाय मोनगोन आरोना। ओमफ्राय कमेन्ट दा खालामबाय। मानो होनबा कमेन्ट खालामबा गोबाङा नुनाय नङा आरोना। मानो होनब्ला होथेगोन। आंबो बांद्राय नलेज गैजोबा दा फेसबुकखौ बाहायैया गोबावानो जाबाय आरोना। बेनिखायनो दिनैसो आं स्टार्ट खालामफिनगोन। दाख्लैनिफ्रायसो आं भिडिअखौ आपल'ड होदों आरोना माबायाव फेसबुकावबो। ओमफ्राय मैयानि भिडिअआवहाय मोनगोन नोंथांमोना दिनैनि भिडिअनि लिंकखौ। अब्ला नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायखाजोब्बायब्ला नोंथांमोना आरो चेनेलाव गोदानब्ला सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालायना लादो। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव। नोंथांमोननि लाइक एन्ड शेयार खालामनायजों आंहाबो एसे मटिभेसन मोनो। मानो होनब्ला बेफोरबायदिनो भिडिअ गोदान लाबोबाय थानो गोसो जायो। स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ आरो मिथिखाबाय जानांगौ। आरो जायफोर मिथियाखै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।